खुलुमनायजों लोगोसे नोंथांमोन गासैखौबो आंनि नैबे गोदान मोनसे भिडिअ बरायना लाबाय लोगोफोर स' लोगोफोर दायो आङो दंफैयो आंजों आरो सानै दंबावो जों गासै साथाम मिलायनानै जोङो माने बाक्सानि नैबे खुमारि खाथानि खुमगुरि होननाय गामियाव जोङो फैदों लोगोसे माने एसे दावबायनाय सिस्टेमै फैदों ओमफ्राय माखासे खामानिबो दङ बेनि थाखाय माने जों फैनाय जादों आरो थ' साननैनि हाबाफारि लानानै फैनाय जादोंमोन जों मैया मोनायाव सफैदों ओमफ्राय दिनै नै दा फुं समाव जोङो एसे बेरायनोसै ओमफ्राय नोंथांमोननोबो दिन्थिनो नाजानोसै आसा खालामो नोंथांमोना आंनि नैबे भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांगोन नायबाय था जोबोद इन्टारेस्टिं जागोन भिडिअआ थ' दसे उनाव बेनिफ्राय ओंखारलांनानै नोंथांमोननो आङो जायगाफोरखौ दिन्थिनो नाजानोसै थ' आंनि बेयाव माने फैनाया फार्स्ट टाइम ओमफ्राय बिनि आवगोलाव आं फैयाखैमोन बाक्सायाव फैनाय जायाखै आङो फैनाया माने थांबाबो आं क'क्राझार बायदिसो थांना जायो नालाय थ' बेवहाय फार्स्ट टाइम फैदों बेखायनो लोगोसे माने बे भिडिअखौ बानाय दायो जोङो बेनिफ्राय ओंखारनोसै ओमफ्राय नै सोहैनोसै गारियाव अखा हाबाय थानायखाय माने थांनो हायाखिसै एसे लेट जाबाय जोङो ओमफ्राय गोबाव अखा हाना होबाय ओंखायनो थाब ओंखारनो हायाखिसै ओरैनो थारमाने जों आरो मोनसे जायगायाव हाबलांगोन आरोना बेवहाय माने थांनो हायो ना हाया दैमा बारनो हागोन ना हाया मिथिथ'वा माबा खाथिसिम थांना फैनि गोसोगोन लानो र' टाउन जालायना जोंनावल' गोजौ आवरिबो कालि फुजा खालामोना बिसोरबो कालि फुजा हिन्दुसो नालाय स' लोगोफोर दायो जोङो मोनसे गामियाव सफैबाय मा नामथाय गामिनि नामा मिथिया ओमफ्राय दैमा मोनसे बारगोलायनानै फैबाय जोङो ओमफ्राय नै बैजाय ससे थांबावनो हाजो नुहुरगासिनो दं आङो खाथियाव मोनसे हाजो खाथियाव एकदमबारे थ' बिसिनाव नै बिसिनाव हाबैनि हाबनानै नोंथांमोन मोनसै स' बिसोर थांग्रोबाय ओमफ्राय आङो थांगासिनो दं दायो अखा हानायखाय लामायाबो गाज्रि जाना दङ माने बै नुहुरनायानो भुटान हाजो लोगोफोर ओमफ्राय बे गामिनि नामा होनदों आवजारगुरि ना मा होनो गामिनि नामा जों बेयाव दंथ'यो आरो खाथिथारसै नै हाजोआ केमेरायाव मोजां नुहुराखै स' दायो जों बेनिफ्राय ओंखारफिनबाय ओमफ्राय दा थांबाय थानोसै ओमफ्राय नोंथांमोनखौ बै उननि मा नुयो नोंथांमोन दिन्थिनो नाजानोसैलाय लोगोफोर दायो जोङो बर' नदि होननाय ना मा जायगा सफैबाय बाक्सानि नै नोंथांमोना नुनो मोनदों आंनि उनाव बिराद मोजांखा जायगाया नै लामाया नैबेनो मेन लामाया ओमफ्राय नै बिजा नुदोंना बेहायबा मा बानायनो नागिरथाय मिथिया ओमफ्राय र' दैमाखौ नोंथांमोन एसे दिन्थिनि बिराद मोजांखा सयथिबो बार खोलो खोलो नांगासिनो दंथारो सलिदखा जायगाया बारे नै दैमाया बेनो ओमफ्राय नै बिजा दालाङा ओमफ्राय बै सिगाङाव आरो मोनसे दंबावोमोन दालां बेयाव जों लायाखिसै बेयाव लाफैबाय ओमफ्राय बेवहाय सावगारि एसे लानोसै जोङो गावखौनो एसे खेबलाबायनोसै मानो होनबा बाक्सायाव फैदों होननायनि आरो नै माबायदि समायना दायो थांबाय थानोसै नै जोङो गासै साथाम दङ लोगोफोर दायो जों अदालगुरि सफैबाय ओमफ्राय नैबेयाव माने जोंना गारिया माने नाम्बार प्लेटआ दहाय दैमा बारनायाव माने गुगादों बुस्थुआ ओमफ्राय थ' बेखौ लागायहोदों नै नोंथांमोननो एसे दिन्थिनोसै आं अदालगुरि टाउनखौ
नै बेनो उदालगुरि टाउना दायो बानायखांबाय ओमफ्राय नै थांफिनबाय बे सासेया नै बबाव ओंखारखोथाय दै लायनो होननानै बबाव थांखोथाय नाहरबाय थालै गोमागोनबो सासेया बबाव थाहैखो बेलाय सासेयालाय लोगोफोर नै दायो जों उदालगुरि टाउनखौ एसे बारबोनानै बिफां साहायाव माने गारिखौ लाखिनानै जोङो एसे जाग्रा जाना लाबाय मानो होनबा जों फुङावल' जाना फैनायमोन नालाय ओंखाम उखैनाय नांनायखाय बेखौनो जाबाय आरो बिराद गोजान थांनांगौ दङ ना थ' माने बेखायनो बेयाव एसे जाना लाग्रोबाय आरो जोङो ओमफ्राय हटेलावबो हाबनानै जाबाय थानो माने बिदि समाबो थोआ नालाय जेनेबा गारि सायावनो लाखिनानै जाबाय आरो माने थ' जाखांनानै दायो नै जों थांफिनबाय थानोसै ओमफ्राय दायो नै जोङो टाउनखौ बारबोनानै बेहाय माने आङो जोंनि बर' आइजोफोर माने बिराद ना फाननाय नुदों आरो ना एकदम ना बिराद मोजां मोजां दंखायोमोन ओमफ्राय माबा लानाय जायाखिसै मानो होनबा जों लाबोबाबो जेबो खामानियाव सोलिखानाय नङा न'सिम सफैगौ माने सेस सेवजोबलांगोन ना थ' मा सकथाय बियो मिथिला आङो खोन्थाहरदो सोरबा नै आखिथिं थांबाय जोङो नैबे गोजौजों ट्रेन लामा दङ नामा ओमफ्राय बिनि गाहायजों नै थांबाय जोङो नै लामा गाज्रि मोनलायबाय लामा मोजांखौ बारनानै नै ओमफ्राय नैबेयाव दायो जोङो BOC-आव थाव सोनोसै नै एसे दिन्थिबाय आं नोंथांमोननो बेयाव थाव सोना लानोसै नै दायो थावखौ फुल सोखांनानै आरो नै जार्निखौ स्टार्ट खालामफिनबाय दायो जोङो सफैबाय रौता सारियालि नैबे रौता सारियालि लोगोफोर नोंथांमोननो एसे दिन्थिनोसै रौता सारियालिखौ ओमफ्राय नैबे राइट साइडआव क'क्राझार बायदिसिना थांबा जों बेजोंनो थाङो राइट साइडआव ओमफ्राय दायो जोंनाथ' आरो सिदासो थांनांगौ ना नै बे राइट साइडजों थांनांगौ आरो जों क'क्राझार बायदिसिना गुवाहाटि थाङोबाबो जों मालाबा जों बारना जायो आरो दायो राइन' धाबा मोनसिगोन थ' लोगोफोर नै आं हारसिं सालायगासिनो दं बिस्रा होख्लायदों टेन्ट' लाजोबनाया ओमफ्राय आंबो उन्दुनो ओंखारबायमोन ओंखारनायाथ' अब्लाबो मा खालामनो आरो स' नैबेयो मा टाउन मोनथाय बावलायबायना आङो सरि अरां नै जों अरां मोनफैबाय नै बिथिंजाय अरां कलेज हाबग्रा लामाया नैबेनोमोन सिगां फैखांबाय आं अरां कलेजावबो प्रग्राम मोनसेयाव स' दायो जोङो बड'लेण्डखौ बाय होननोसै नै जोङो दा बेनिफ्रायनो लास्ट नालाय सिमना थ' दायो बाय बड'लेण्ड ढेकियाजुलि टाउन लोगोफोर ढेकियाजुलि टाउन मोनफैबाय ढेकियाजुलि टाउनखौ नोंथांमोननो एसे दिन्थिनोसै आरो नायना लादे लोगोफोर माने दाखालि जों फैखालि खिन्थु बन्द' गोजामोन ओमफ्राय दा खुला जाना दङ नै दायो जों सफैबाय एकदम बारस'लाबायनानै नैबे जाबाय तेजपुर मेडिकेल कलेज लोगोफोर ढेकियाजुलिनिफ्राय दसेनो तेजपुर मोनफैबाय जोङो नै थांगासिनो दङ नै दायो जोङो सफैबाय मिसन सारियालि ओमफ्राय जों ओरै थोंजोङै होलांसै आरो दा जोंनियाव थांग्राया थोंजोङै थांनांगौ नालाय खावलांबाय एबार थोंजोङै होलांबाय थानोसै स' लोगोफोरनि दैबाना जाला जोबथारदों थ' दायो लोगोफोर बुरलुंबुथुर दैमानि दालांखौ मोनसिगोन जोङो भमरागुरि दालां होननानै बुङो नै बेखौनो लोगोफोर तेजपुर साइडजों फैबा नैबे भमरागुरि दालांखौ बारनांगौ जायो आरो बुंनायफ्रानो जालायलांबावलासो आंना बिराद गोलावथार 4 बेसेबांबा दङनो किल'मिटार बियो गोलावा नै साथामजों बारबाय जोङो एसे दिन्थिबाय नोंथांमोननोबो ओमफ्राय नै मबाइलखौ गलांसिगोन बायदि मोनथारदोंमोन आङो बेयाव बाहेरायाव बरननायाव स' मोनाबिलि जाहांबायानो नै लोगोफोर ओमफ्राय नै दायो जोङो बे मा होनोमोनथाय बावलायबाय आङो नैबे आगदाथिंजाय गुवाहाटि सहैबाय ओमफ्राय लेफ्ट साइडआव थांसै जोङो जों फ्राय बेजोंनो ओरै थाङो आरो गुवाहाटि थाङोबा
जख्लाबान्धा बे लोगोफोर नै दा जोङो काजिरङा नेसनेल पार्कआव हाबनोसै आरो नैबेनिफ्राय काजिरङा नेसनेल पार्क नांबाय आरोना मोनाबायानो नै लोगोफोर ओमफ्राय नै दायो जोङो बुरा पाहार सफैबाय लोगोफोर जोङो दायो बेयाव माने हाजोआ ओरै हाजो सिं ओरै गेद्दा गिद्दि बारनानै थांनांगौ जायो आरोना बिरादनो नै दायो बारगासिनो दं जोङो ओमफ्राय नै बेयाव पुलिस चेक पइन्ट दङ होमबाबो चेक खालामाखिसै जोंखौ रावखौबो खालामाखै आरो जोंखौल' नङा खालामाखिसै थ' नै नुमलिगड़ धाबा सफैबाय स' लोगोफोर दायो जोङो जोंनि डिस्ट्रिक्टआव हाबफैबाय ओमफ्राय दा जोङो माने नुमलिगड़ धाबा होननायाव माने बेयाव ओंखाम जालांसै मानो होनबा दा न'आव थांनानैथ' मोनहैनाय नंला नालाय थ' बेखायनो माने बेयाव जालांखानोसै आरोना दा खैथा जाखो टाइमा 8टा जोङो 2टा बाजियाव हजोंनिफ्राय नागारदोंमोन ओमफ्राय दा नै 8टा जाफैबाय ओमफ्राय आरो बेनिफ्राय न'सिम मोनहैनो आरो 2 घन्टासो नांबावगोन बेयाव ओंखाम जाना लानोसै ओमफ्राय थांबाय थाबावनोसै नायदो मोनालायबाय नै औ स' लोगोफोर नै दायो जोङो नेगासिनो दङ माब्ला होफैगोनथाय दै गांगोलायबाय नेनो जोबोद उखैखाबायमोन ना स' दायो जोङो नेगासिनो दङ ओंखाम गैयानो रुटि अर्डार होबाय बेखायनो मोजां मोनथारो गरम बानना फैथारो माने थ' जोङो रुटि अर्डार खालामबाय बानायगासिनो दङ थ' नै लोगोफोर जोबोद गोबाव नेनायनि उनाव दायो होफैबाय रुटिजों दाउ बेदर अर्डार खालामदोंमोन नालाय होफैबाय नै ओमफ्राय नै सासेया नेनो हाथारलानो जाग्रोबायानो बियो ओमफ्राय आंबो लाबाय नै जाना नायनोसै माबायदि र' एसे दाउ बिदैजों सोबनानै जानाय नायनां एसे माबायदि जायो मोजांथार टेस्टि गोथावथार एकदम जानो थ' आं जाग्रोनोसै लोगोफोर जोबोद उखैबायबो संग्रानि थाखाय थाम्स आप जोबोद गोथाव संखादों रुटियानो जानानै जोबगोलायबाय लोगोफोर नै बेदरखौ दासो जादों आङो माने बै बेदरनि बिदैया माने ओंख्रि बिदैया ओरैबायदि गोथावखामोन ना माने बेजोंनो जानो हादों आरो आङो नै रुटियानो जोबजोब्बाय ओमफ्राय नै बेदरा दंबाय थायो रोङाना स' लोगोफोर नै ओंखारबोबाय जोङो ओमफ्राय दायो थांबाय थानोसै जाखांबाय दा जोङो स्टार्ट खालामफिनसै जोंनि जार्निखौ लोगोफोर जोङो बेसेबांबा गोजाननिफ्राय फैदोंमोन नाथाय जेरावबो अखा लोगो मोनाखै जोंनि डिस्ट्रिक्टआव अखा लोगो मोनबाय नै स्पिडखौनो सालायनो हाया गारिखौनो ओरैबायदि अखा हाखादों माने ओमफ्राय नैबेयाव अखा गैलालाय थ' लोगोफोर दायो डाइरेक्ट न'आव लोगो मोनसै मेगना जाथारला आंनिया थ' लोगोफोर फाइनालि आङो न' सफैबाय जाला मेंनाय नांबाय एकदम मेगन मोदै माबा माबि ओरैथ' जाला बिसिनायाव गोग्लैनोसै थ' दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना मोजां मोनगोन होननानै भिडिअ'खौ जेसे हायो मोजां दिन्थिनो नाजादोंमोन नाथाय गारिखौ गावनो सालायनांगौ जादों नालाय थ' बेखायनो मोजां दिन्थिनो हायाखैबो जानो हागौ थ' बेनि थाखाय निमाहा बिबाय लोगोफोर थ' गुड नाइट उननि भिडिअ'आव लोगो मोनसिगोन